Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायबाय आङो दा दंफैयो 395 नं कुतुरिबारि गुदि फरायसालियाव बेवहाय मोनसे प्रग्राम जानो थांगासिनो दङ बे प्रग्रामा जाहैबाय चाइल्ड डेभेलपमेन्ट माने गथ'सा जौगाखांनाय नैबे गुदि फरायसालियाव चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रग्रामनि गेजेरजों माखासे एक्सारसाइज योगा लोगोसे मेडिटेशन आरो बेजों लोगोसे गेम फोरोंगोन बिनिनो माखासे नुथायफोरखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं जेसेबां हायो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर बिदिब्ला फैदो आंजों लोगोसे भिडिअखौ जागायलांदोनि Kalau hanglah lasini deh, nangni nama nam deh, bunda deh. Ma? Bondona malera. Bondona Bosumutari nama. Nang nalai. Manam nam ko bunda. Umes Masari. Oh Bikas Masari amrai de kendalai kau buko. No ha? Mana? Title lalai. Borok nang na? Nang nalai aja na? Nang na? Arawi na sasana. Deh. Nang na kendat deh. Ma? Kendat coba. Ilians Divians Masahari. Ini daun desa berkau Zokani maba meditation foरोंगासिनो दङ बे जाहैबाय 395 नं काटुरिबारि गुदि फरायसालि बे फरायसालियाव चाइल्ड डेभेलपमेन्टनि मोनसे हाबाफारि लादों बेवहाय योगाजों लोगोसे माखासे एक्सारसाइज आरो लोगोसे मेडिटेशन फोरोंनाय जायो बेवहायनो जोङो फैदों दा उन्दै गथ'साफोरखौ माखासे बिथिङाव साननाय हनायाव डेभेलप खालामनो दानिफ्रायनो राफोद खालामनो थाखाय बे प्रग्रामखौ लानाय जादों बेवहायनो जोङो फैदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय Gesa dong ha, jai mau aku jangan mana? Ada manusia nuau kamari mau nusun dong mana? Mau dong? Homo agak mamun lagi. Nemtek banai nang mana? Banai dong? Banai kena banai ke? Ada manusia jahibay angge nisko tiket ni mitai ko janu tuna kimanya. Taruh nama manusia. Tunggu. Tunggu. Kenapa?
Right. Agda khai ha. Kinjariya ori Coba. Ready? Bato sense. Bato saya gosu itu. Malaynya ikut tanggung. Adalah, mari adalah. Ang in henba, apa itu? Ang lanan itu saja. 1 in 2 in 3 in 4 मेरे मिस्टर in 5 in 6 in 7 in 8 in 9 in 10 아직 완성되는데 मेरे मिस्टर तो से 자, 기비기비यावनो बड' निउस आरो हारिमु चेनेलनिसिम जोंनि थामजौ स्निजिबा नं कातुबारि गुदि फरायसालिनिफ्राय गोसो गोरबोजों सानजौफुनि हामलायनाय बावहरग्रोनाय थाबाय। जोंनि थामजौ स्निजिबा नं कातुबारि गुदि फरायसालियाव जगा प्रग्राम लादों आरो बे जगा प्रग्राम लानायखौ रिपर्ट लांफैनायनि थाखाय बे जोंनि जगा प्रग्रामा मैया थामहिनबा 13/10/2022 इं अक्ट'निफ्राय लानाय जादों। दिनै नैथि सान, बे नैथि सानाव जगा प्रग्रामखौ बावैसो सिगाङाव लाखांनाय जाबाय। दा जगा प्रग्रामखौ जों मानो लादों? बे सोलोंथाइनि बिथिङाव खालि लिरनाय आरो फरायनाय बेल' नङा। सोलोंथाइ होनोब्ला जोङो जगा थामहिनबा खेला बायदिसिना स्पर्ट्स बेफोरबो गोलैयो। बिनि गेजेराव जगायाबो मोनसे प्रग्राम। जगानि गेजेरजों जोङो गोबां सोलोंनो हायो। जोङो बिसेसकै चाइल्ड उन्दैफोरखाय गथ' फरायसाफोरनि थाखाय जोङो चाइल्ड डेभेलपमेन्ट बिथांमोननि गोसोआरि मेलेमारि देहायारि जौगानायनि थाखाय लानाय जादों। माखासे पेकेटनि मेथाइ जानाय बिनिफ्राय जानगाराव थानो होयो आरो बिदिनो गोबां देहानि आरो बिजाबखौ बोरै फरायनांगौ बिनि सायावबो गथ'फोरखौ गेमजों लोगोसे थुलुंगा होयो। दा गथ'फोरा डाइरेक्ट गियानखौ लानो नागिरा। बिथांमोननि थाखाय स्पेशल माने माखासे गेलेनायनि दारै जों माखासे गियानखौ होलांनांगौ। दा जोङो बांसिन दानि बादायलायनाय जुगाव गोबाङानो माने गथ'फोरखौ ओरैबायदि थासारियाव दोनो माने फुंनिफ्राय बेलासिनिफ्राय टिउसन स्कुल गखांनानै आरो टिउसन माने गथ'फोरनि माइन्डआ मोनसे बिराद मोनसे गुलुं गुजुं थासारियाव आरो बिनि उनाव मबाइलाव दोनो गारजेनफ्रा। दा आंनि मथैबा गथ'फोरखौ स्पेसियेलि बिनिफ्राय एसे गोजानाव दोननांगौ। कार्टुन नायनायनिफ्राय जों गथ'फोरखौ एसे जानगाराव दोननानै गथ'फोरखौ जुदि ध्यान आरो मेडिटेसन बेखौ फोरोङोबा गथ'फोरनि सान्थौआ बारायगोन।